खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननो लाना फैदों स' नोंथांमोना एसे थामनेलाव नायना मोनथिखाबाय आं दिनै मा भिडिअ लाना फैदों बेखौ बाथ्राया जाहैबाय मा नंगौ आं जे बाथ्राखौ बुंनायदों बेयो सैथो जोङो मोनथिबाय थायो बि-बय होननानै बिराद नामजादा जाबाय दा इउटुबाव नङा होमबा बि-बय होनबा जों रावबो मिन्थि गैला दा बि-बयआ जाहैबाय मा साख्रि मावोलै बियो दा बियो बाहा बबे डिपार्टमेन्टआव साख्रि मावो बाहा मा साख्रि मोनखो माबोरै साख्रि मोनखो आं बेखौ दिनै नोंथांमोननो खिथानायदों आरो दा नोंसोरबो बि-बय बायदिनो माने साख्रि मावनो सोलोंदो आरो ना बि-बयआ जेरै साख्रि मावनानै दिनै मासावनो 1 लाख थाखा खामायगासिनो दङ दा नोंसोरबो बेफोरबायदिनो माने साख्रि मावनो सोलोंदो आरो बि-बय बायदिनो नङा होमबा दा साख्रि होनना बुङोबा जेनेबा जों होनना बुङो जब होनना बुङो जब साख्रि जबखौ जों बर'आव मा होनना बुङो साख्रि होनना बुङो बाट बुंनो थाङोबा जब माने खामानि आरो माने इउटुबाव बा बबेबा मास्टार सोरबा मास्टारनि खामानि मावनो होमबा मास्टारफोरनि खामानि सोरबा रिलेआव खामानि मावो दा बेफोराव दा दिनै बाथ्राया जाहैबाय मा नोंथांमोन खिथानायदों मा बि-बयआ माने साख्रि मावबाय आरो बिथाङा साख्रि मावनानै दा बिदिनो 1 लाखनि बारा बियो फैसा खामायो आरो दायो आरो बिथाङा इउटुबनिफ्रायबो खामायबाय आरो फेसबुक पेजनिफ्रायबो बियो खामायो दाना साख्रिखौ बाहा मावमारदों बियो आरो मा साख्रि मावमारदों निस्सय आं दिनै मा होननायदों हयथ' नोंसोर बयबो एसे आन्दायनाय जानो हागौ नोंगौ बाथ्राया खिन्थु सिरियास जागोन नोंसोर बयबो साननानै नायग्रोनांगोन दे खामानिया मा आरो बे खामानिखौ नों मावनो हागोन ना हाया येस 100% हायो बिथाङा जाहैबाय मा इउटुबाव साख्रि मोनबाय मिथिबायना इउटुबाव बियो साख्रि मावोब्रा इउटुबाव बियो साख्रि मावो ओंखायनो इउटुबा दिनै बिनो फैसा हरो मिथिबायना इउटुबा बिनो मान्थलि दान बान्था हरो माने इउटुबाव बे साख्रि मावबाय नालाय दाना मा साख्रि मावखो दाना इउटुबाव नङा होमबा आन्दायदों नङा होमबा मा साख्रि मावखो दाना माला बि-बयआ साख्रि मोनस्लाबखो दाखालिसो इउटुबारमोन दिनै माला इउटुबाव साख्रि मोनखो बेयो नङा होमबा निस्सय आन्दायनो हागौ साख्रिया बेनो सिम्पोल मा साख्रि होमबा साख्रिया जाहैबाय मा बि-बयआ जाहैबाय मा इउटुबाव भिडिअ बियो आपल'ड खालामो गावनि टेलेन्टखौ नायनानै बियो इउटुबाव बियो बायदि रोखोमनि माखासे भिडिअफोरखौ बियो आपल'ड खालामो इउटुबाव दा बियो थारमाने इउटुबाव माने मा होनना बुङो इउटुबाव बे भिडिअ आपल'ड खालामै इउटुबखौ बियो मा खालामबाय माने फेमास खालामबाय इउटुब एपखौ नङा होमबा आरो इउटुबनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा बेखौ नायबाय दा इउटुबाबो माने ग्र' जाबाय आरो ना डेभेलप जानो सुजुग मोनबाय बे बि-बयनि थाखाय बिदिनो गोबां इउटुबारफोरनि थाखाय थिग बिनिखायनो जाय माने इउटुबखौ सापर्ट खालामो इउटुबखौ माने हेल्प खालामो बिथांमोना फिन बिदिनो फैसा हरो आरो दान बान्था मानि हरो बिदिनो सोरबा गोबां खामायबाय दङ नङा होमबा जों मिथिगौ इण्डियाआवहाय बयनिख्रुइबो टप इउटुबार होनना बुङोबा केरिमिनिटि होननाय दं सासे केरिमिनिटिया बिथाङा इउटुबारफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन गोजौ मासियाव दङ बियो सेथि पजिसनाव दङ बियो नोंथांमोना नायनो हागोन केरिमिनिटि होननानै इउटुबाव सार्च खालामना नायनो हागोन बेसेबां साबसक्राइबार दं बेहा बेनि भिउआ बेसेबां दङ बेखौ नायनो हागोन आरो ना आरो बिथांनि भिडिअआ दा दासिमाव बेसेबां दङ बेफोरबायदि आरो दा बि-बयआबो जाहैबाय मा बि-बयनि साख्रिया बेनो इउटुबाव बियो भिडिअ आपल'ड खालामना हरबाय थायो बिनि साख्रिया बेनो आरो बिनि साख्रिया जाहैबाय मा इउटुबाव भिडिअ हरबाय थानांगौ साख्रि माने खामानि नङा होमबा जोंनि कनसेप्टआ क्लियार जागोन जोंनि मानसिफ्रा साख्रिखौ जुदा बुजियो खामानिखौ माने जुदा बुजियो आरो खिन्थु खामानियानो साख्रि ना इंराजियाव जब होननानै बुङो बर'आव बेखौनो जोङो साख्रिबो होनना बुङो आरो खामानि होनना बुङो सोरबा हाल मावनानै साख्रि मावो नङा होमबा सोरबा हाल खदाल मावनानै साख्रि मावो सोरबा बिदिनो लेबार मावनानै लेबारनि साख्रि मावो थिग बिदिनो दिनै बि-बयआबो इउटुबाव बिथाङा साख्रि मावबाय आरो इउटुबार हिसाबै बियो साख्रि मावबाय दा बे हिसाबै इउटुबा बिनो फैसा हरो ओमफ्राय बिनि मावनायखौ नायनानै बिनो माखासे फैसाखौ बिनो हरो आरो दा बेनिखायनो नोंसोरबो मा खालामनो हायो बि-बय बायदिनो इउटुबाव फैसा खामायनो नोंसोर जुदि खामानि मावनो गोसोबा मावनो हायो उसुबिदा गैया नोंसिनि टेलेन्टखौ नोङो दिन्थिनांगोन नङा होमबा गुबुनफोरनो गुबुनफ्रा जेरै टेलेन्टखौ दिन्थियो बि-बयआ जेरै दिन्थियो इंलिश मेकारा जेरै दिन्थियो आरो बिदिनो जोंना बिदा गिदिर आलफ्रेडआ जेरै गावनि टेलेन्टखौ दिन्थियो बेबायदिनो आब' गेमस्रिया माबायदि टेलेन्टजों गावनि भिडिअखौ आपल'ड खालामो इउटुबफ्राव दा बेफोरबायदि जोंबो मावनो हायो आरोना मानोना आथिखालाव जोंनि गासैबो लाइमोनफोरनाव बयनावबो एन्ड्रइड मबाइल दंखासै दा बे हिसाबै जों मोनसे नङा मोनसे जोंनि टेलेन्टखौ जों इउटुबाव दिन्थिनो हानायनि माबा सुजुगखौ जों मोनबाय आरो बेनिफ्रायनो नोंसोरो साख्रि मावाबालानो इउटुबाव नोंसोर साख्रि मावनानैनो गावनि न'खरखौ जोङो गोजोनैनो दैदेनलांनो हागोन आरो इस सज्जन को क्या तकलीफ है भाई क्या तकलीफ है इनको नोङो पारमानेन्ट सरकारि जब नांलायलाया नङा होमबा नोङो इउटुबाबो मोनसे साख्रि मावनो हायो नालाय नोङो इउटुबावनो साख्रि खामानिखौ मावनानै आरो बेबायदिनो नोंबो खामायनो हायो आरो मानोना गासिबो मानसियानो साख्रि मोनजोबा नालाय दा इउटुबाबो बिदिनो साख्रि होयो फेसबुक पेजआबो बिदिनो साख्रि होयो मान्थलि नोंनि खस्थ' खालामनायखौ नायनानै नोंसिनो माने
मान्थलि दानारिखौहाय लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय नोंथांमोनाबो जुदि बिबय बायदि साख्रि मावनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना दिनैनिफ्रायनो जिरायाजासे मेंनाय गैयालासे आरो मालायनि निन्दा होनायखौ ब्लेम होनायखौ माने लाजिनानै थायालासे नों दिनैनिफ्रायनो नोंथाङाबो इउटुबाव साख्रि मावनो लाजेनदो नोंथाङा जुदि मोजां मावोबा इउटुबानो नोंनि माबाखौ भिडिअफोरखौ रिकमेन्ड खालामनानै होखायो ओमफ्राय इउटुबानो नों रिकमेन्ड खालामनो हागोन जेब्ला नों मोनसे भिडिअ नायो होमबा बेनि आफाङाव लाना फैखागोन बियो होमबानो लासै नोंनि चेनेला अट'मेटिकलि ग्र' जालांगोन बेनिखायनो आं नोंसोरखौ खावलायदों दिनैनिफ्रायनो नोंसोरो इउटुबाव न'आव आरो फेसबुक पेजआव नोंथांमोना माने साख्रि मावनो लादो आरो जोंनि मानसिफ्रा साख्रि होनबा हाय हालांगा जायो नङा होमबा दा इउटुबावबो नों साख्रि मावनो हायो ओरैबायदि मोनसे गिदिर प्लेटफर्म लाख दिनै क्रर मानसिया दिनै इउटुबा बिथांमोननो साख्रि होगासिनो दङ आरो इउटुबा दिनै बिसोरखौ दिनै बिसोरनि न'खर संसारखौ गोजोनै दैदेनहोगासिनो दङ मासावनो दिनै लाख बिसोरनो बेथन सेलारि होगासिनो दं दिनै इउटुबा थ' बिनिखायनो आंबो दिनै इउटुबाव साख्रि मावनो लाबाय आंबो मावजेनसिगोन आरो मोनसे खोथा आं नोंसिनि खिथानो नागिरदों आंना जाहैबाय नैबे मोनसे माखासे नैबे चेनेला स्पेसियेलि आंना जागोन मा मटिभेसनेल जागोन बे चेनेला बाट बिनि अनगायै आंनाव मोनसे चेनेल दंबावो आं मैया दाखालिसो खुलिदों गोदान बे जाहैबाय स्पेसियेलि आं हिन्दी लेंगुवेजनि खालामदों दा बावहाय माखासे कमेडि टाइपनि जाजोबगोन गासिबो नट सिरियास बाट कमेडि दा नोंथांमोना जुदि बे आंनि कमेडिखौ आं मा टाइपनि कमेडि खालामनो रोङो बेखौ जुदि नोंथांमोना जुदि नायनो गोसो जादोंब्ला डिसक्रिपसनाव होदों आं लिंकखौ बे लिंकआव थांनानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लानो हागोन आरो नायबोनोबो हागोन चेनेलनि नामा जाहैबाय मा रैमालु बिलग्स होननानै आं बुंदों बे रैमालु बिलग्स जेनाखि इउटुब चेनेल बेखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो हिन्दीनि नोंथांमोना बाव नुनो मोनगोन आरो आङो स्क्रिनावबो होखादों बेखौ नोंथांमोना जुदि डिसक्रिपसनाव थांनो रोङाबा आङो नोंथांमोना लिरबानो जाबाय रैमालु बिलग्स होननानै इउटुबाव सार्च खालामबानो मोनखागोन होनबा बे आंनि चेनेला ओंखारबोखागोन आरो होमबा नों बाहाय साबस्क्राइब खालामना लानानै आंनि बे नथांगि माखासे भिडिअफोरखौ नायनो हागोन आरोखि स' दिनैनि भिडिअआ एसेखानोसै लोगोफोर थेंक इउ